मा लोगोफोर बेबायदि नोंथांनि फेसबुक भिडिअ'आवबो नुजादों नामा? जुदि नुजादों अब्ला नोंथाङा बेखौ माबोरै थिक खालामगोन? आरो जेब्ला बियो फैयो अब्ला मा जायो? ना नोंथांनि फेसबुक प्रफाइल सिङाव माबा मोनसे जेंना दं एबा गैया? बिब्दिब्ला बे भिडिअ'नि गेजेरजों गासैखौबो स्टेप बाय स्टेप मिथिना लानि। नैबे भिडिअ'आवनो आंना कपिराइट क्लेम नांनानै दं। दा आं बेखौ सल्भ खालामगोन बा कपिराइट क्लेमखौ बोखारगोन। गिबियावनो भिडिअ'नि गोजौआव थुबाय आङो। बिनिफ्राय बेयाव भिडिअ'नि केस नाम्बारा नुजाबाय बा क्लेमनि केस नाम्बारा नुजाबाय। बे मेथाइयानोमोन। बेयाव माखासे मेथाइनि डिटेल्सआ नुजाबाय। मानो होनब्ला बे भिडिअ'आव बे मिउजिकखौ इउज खालामनायनि थाखायनो कपिराइट क्लेम फैदों बा डिटेक्ट जानानै क्लेम जादों। बेयाव आङो हुबाक्सि मिउजिकखौ इउज खालामदोंमोन। बिनि अनारा जादों निबिर एक्स। दा फाइनाल डिसिसना गावबा गावनि सायाव जागोन। बेहाय मोनथाम अपसन थागोन आरो रेभिनिउ शेयार खालामनो, ना भिडिअ'खौ रिमुभ खालामनो, ना डिसपिउट खालामनो। बेयाव माखासे डिटेल्स होदों, नोंथांमोना फरायनो हागोन। जुदि नोङो रेभिनिउ शेयारिं खालामनायखौ एक्सेप्ट खालामोब्ला 20% नोंनि भिडिअ'नि आर्निंखौ बिसोरजों रानलायनांगोन आरो। नों दा मा खालामनो नागिरदों? नोंनि भिडिअ'आव सोलायनायफोरनि सोमोन्दै नोंथाङा दा लानो हागोन बेफोर एभेलेबेल एक्सनफोर। जुदि रेभिनिउ शेयारिंखौ एक्सेप्ट खालामो अब्ला नोंथांनि फोसावनाय एड रेभिनिउनि बाहागोखौ लाखिबाय थागोन आरो नोंथांनि भिडिअ'आ मनेटाइजिं जानानै थाबाय थागोन। साबमिट डिसपिउट। जुदि नोंथाङा नोंथांनि भिडिअ'नि सायाव फोथायनाय दं एबा बे कन्टेन्टनि राइट्स अनार एबा बेखौ इउज खालामनो पारमिसन दं, अब्ला नोंथाङा एडिशनेल डिटेल्सफोर होनो हागोन आरो बेखौ सायख'नो हागोन। एक्सेप्ट रेभिनिउ शेयार, साबमिट डिसपिउट। जुदि बिसोर मोननै अपसनखौ नोङो गनाया एबा बिदि जाजानायखौ लुबैया अब्ला रिमुभ भिडिअ'खौ सेलेक्ट खालामनो हागोन आरो नोंथाङा पस्टनिफ्राय भिडिअ'खौ बोखारनो हागोन। गासै क्रिएटरफ्रानो मिथिखागौ दि मोनसे भिडिअ' बानायनो थाखाय एसेबां खस्थ' जायो एबा समनिबो गोनांथि जायो। थिग बिब्दिनो मोनसे मिउजिक एबा सं बानायनोबो गोबां खस्थ'नि गोनांथि दं आरो फारसेथिं रांखावरिनिबो गोनांथि जायो। बेखायनो बयबो मोनफिननायनि मिजिंजों एबा मुलाम्फानि थाखाय खामानि मावनांगौ जायो। बेसिकेलि मिउजिक कपिराइटनि सोमोन्दै सावरायोब्ला मिउजिक कपिराइट क्लेमफोरा सरासनस्रायै मोननै मेन केटेगरिनि सिङाव गोग्लैयो: कन्टेन्ट आइडि क्लेम्स आरो कपिराइट स्ट्राइक्स। कन्टेन्ट आइडि क्लेम्सफोरा कपिराइट हल्डारफोरनि थाखाय गावसोरनि मिउजिकफोरखौ बाहायनानै भिडिअ'फोरखौ मनेटाइज खालामनायनि मोनसे लामा। बबेखानि कपिराइट स्ट्राइकफोरा कपिराइट इनफ्रिंजमेन्टनि जाहोनाव कन्टेन्ट रिमुभ खालामनायनि थाखाय मोनसे फर्मेल रिकुवेस्ट। बेजों लोगोसे माखासे मिउजिकआ पाब्लिक डमाइनाव थानो हागौ एबा क्रिएटिभ कमन्स लाइसेन्सनि सिङाव मोननो हागौ, जाय फ्रि इउजनि थाखाय एलाउ होयो। आरो कन्टेन्ट आइडि क्लेम्सनि गेजेरावनो मोननै टार्म्स थाबावो। बेयाव मोनसेया रेभिनिउ शेयारिं खालामलायनो हागोन गावसिनि एग्रिमेन्टजों, आरो मोनसेया जादों बेहाय नोङो मनेटाइजेसन खालामनो हानाय नङा, इनएलिजिबल जागोन बियो। जेसेखि नों भिडिअ' आर्निं खालामा मानो गासैबो 100% गावसोरनो लानानै थांजोबगोन। जुदि बिब्दि भिडिअ'आ नोंथांनावबो दङब्ला दोननाय दोनैया बे गावबा गावनि डिसिसन। जुदि दोनोब्लाबो बेयाव चेनेल एबा पेजआ जेबो इफेक्ट गोग्लैया। नाथाय बेल'दि बे भिडिअ'नि सायाव नोंथाङा थाइसेबो आर्निं खालामनो हानाय नङा आरो गावसोर थिखानाय रिजियनाव बे भिडिअ'आ एभेलेबल जानाय नङा एबा बैयाव थानाय मानसिफोरा नायनो हानाय नङा। दानिया पाब्लिक डमाइन एन्ड क्रिएटिभ कमन्स। पाब्लिक डमाइनाव मिउजिकआ बाहायनो थाखाय फ्रि जायो मानोना बेयाव कपिराइट प्रटेक्शन थाया एबा जानो हागौ एक्सपायार जाबाय। क्रिएटिभ कमन्स लाइसेन्सफोरा फ्रि बाहायनो गनायथि होयो, माब्लाबा माब्लाबा एट्रिबिउशन एबा गुबुन रेस्ट्रिक्शनफोरजों। जुदि नोंथाङा क्रिएटिभ कमन्स लाइसेन्स एट्रिबिउशननि सोमोन्दै मिथिनो लुबैयो अब्ला नोंथाङा नैबे आर्टिकेलखौ फरायनो हागोन। बियो नन कमार्शियेल 4.0 इन्टारनेशनल। बेखौ आं मोनसे एक्सप्लेन भिडिअ' बानायनो थाखाय लाइसेन्स लानाय जादोंमोन। दा बेखौनो एग्जाम्पल हिसाबै नोंथांमोननो देखायनो लादों। जोंनि गोबाङानो कपिराइटनि सोमोन्दै मिथियाबो जानो हागौ एबा गोबाङानो मिथियोबो जानो हागौ। कपिराइटआ मा बुस्थु बेखौ जों बयबो मिथिनानै लानाया गाहाम। गासिबो मुवायानो गावबा गाव पार्ट कपिराइट थाजोबो। जुदि जों बबेबा मोनसे कपिराइट मेटेरियेलखौ कमार्शियेल पारपसाव इउज खालामोब्ला बिनि थाखाय जों
बिथांनो क्रेडिट होनांगौ जायो, नङाब्ला जों बेखौ ओरैनो कमार्शियेल पारपसाव बाहायनो हानाय नङा। जुदि बाहायथारोब्लाबो आन्डार सेक्सन 107 कपिराइट एक्ट 1976 नि जोहै फेयार इउज पारपसै क्रिटिसिज्म, कमेन्ट, निउज रिपर्टिं, टिचिं, स्कलारशिप एन्ड रिसार्चनि थाखाय फेयार इउजनि पारमिसनजों कपिराइट रुल्स बायदियै बाहायनो हागोन, आरो बेयो जानांगोन नन-प्रफिट, एडुकेसनेल अर पार्सनेल इउज। कन्टेन्ट आइडि क्लेम्सफोरा जेनेरेलि भिडिअ रिमुभ खालामनाय एबा चेनेल एबा पेज स्ट्राइक जाया। कन्टेन्ट आइडि क्लेम्स, बेफोर अट'मेटिकेलि सिस्टेम जाय भिडिअफोराव कपिराइट गोनां मिउजिकखौ सिनायथि होयो। कपिराइट हल्डारफोरा फोसावनायजों भिडिअखौ मनेटाइज खालामनो सायख'नो हायो, क्रिएटरजों एड्स रेभिनिउखौ रानलायनो हायो, एबा माखासे रिजियनफोराव भिडिअनि एभेलेबिलिटिखौ रेस्ट्रिक्शन खालामनोबो हायो। दाना आङो भिडिअआव नांनाय कपिराइट क्लेमनि सायाव डिसाइड खालामगोन, मानोना आं भिडिअखौ दाननो गोसो गैया आरो मिउजिकखौबो मोजां मोननानै होखानाय, बेनिखायनो आं बेयाव एक्सेप्ट रेभिनिउ शेयारखौ सेलेक्ट खालामनानै लाबाय आरो बे भिडिअनि गासै रेभिनिउआ 20% मिउजिक अनारजों शेयारिं जागोन। जुदि नोंथांमोनहा बे टार्म्सखौ मोजां मोना एबा नोंथांनि भिडिअनि गासैबो आर्निंखौ नांजोबगौ, अब्ला नोंथाङा भिडिअखौ रिमुभ खालामनो हागोन आरो एडिटिं एप्सआव थांनानै कपिराइट गैयै मिउजिक सेलेक्ट खालामनानै फिन एक्सपर्ट खालामना आपल'ड होफिननो हागोन। गोजोन्थों। जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लोगोफोरनो शेयार आरो लाइक खालामनो दाबाव।